नैजिनै नं कक्लाबारि बियाबनि बायदि थावनिफोराव बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गोबाव समनि उनाव रायजो राजाफोरजों सावरायहैनायखौ मोजां मोननानै गासै साद' बारग' एनडिएफबिफोरनि केडारफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। लोगोसे जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारीखौनो देरहासार खालामनो गोख्रोङै हाबा मावगोन होननानै फोरमायदों। साद' बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा कक्लाबारि सिमलानियाव थानाय बिपिएफ दोलोनि मावख'आव फैनानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों। आं सापर्ट खालामनायनि थांखिया जाहैबाय इउपिपिएल दोलोखौ माखासे सरकार दाजेननायनिफ्राय सापर्ट खालामबोदोंमोन। बे सापर्ट खालामनानै आं मोनदांबाय इउपिपिएल दोलोआव रायजोनि उन्नयन आरो जिखिनि जोंनि सेक्रिफाइस खालामनायनि मान सन्मान बेखौ जेबो दोनाखै बिथांमोना। जोंखौ मैल्य भेलु गैया जोंहा। बेबायदि बिसोरनि सरित्र आरो बेबायदि बेबहारजों पार्टिक सालायबाय थानायखौ नुनानै आङो गावनो गोसो खुसियै एक्स एनडिएफबि वेलफेयार जोंनि जिखिनि कर्डिनेसन दं बे कर्डिनेसनजों थाफानानै बिपिएफखौ सापर्ट होननानै थांखि लानाय जादों। बेखौथ' बिपिएफ दोलोआव जगदान होनना बुंनाय नङा जोङो। कर्डिनेसन एनडिएफबि एक्स एनडिएफबि कर्डिनेसन दं, जों बे कर्डिनेसनजों सापर्ट दं। बेजों जों कर्डिनेसनाव माबा थानानै हाबफाना थानानै माबाखौ जों उइलिं मा होनो जों डाइरेक्ट बिपिएफ जइन जायाखै, जोङो सापर्टसो ओंखारबोदों दिनै रायजोनि खामानि मावनो थाखाय। बिपिएफखौ सापर्ट होनानै देरहा होगोन जोङो। रायजो राजा खावलायगोन मानो भट होनांगोन बिपिएफनो, मा मावगोन बा जाथिया बोरै थांना थागोन बिपिएफखौ सापर्ट होयोब्ला जाथिनि बेसेबां डेभेलप जाहोनो हागोन जोङो, जोंनि बा कक्लाबारि समस्तियाव बेसे उन्नति खालामनो हागोन। फोथायनाय गैया इउपिपिएलनि सायाव मा उन्नति खालामगोन। नोंथांमोना मा गामिनि? आंनि जोंनि गामिया जाबाय लावखाथा। नोंथांमोना लावखाथानिफ्राय बेयाव जइन जानाय रिबिलजोंथ' सेन्ट्रेल माबायानो होखानाय हिसाबैथ' बेखौ खुनु पार्टिजों खोथा गैया, सापर्ट होनाय इजों मोनखानांगोन। बेखौ जों मोनदों। बेयाव खुनु पार्टिजों खोथा गैया। बियो सोरबा पार्टि सरकार थानायखौ होबाबो बेयाव मा होनो अफिसियेलखौ सापर्ट होबाबो बे मोननांगौआ मोनखानांगोन। बेखौ बिदि खुनु खोथा फैया। बेथ' रन्जल दैमारि साराथ' गखाथारनांगोन। खिन्थु बेखौ सहायना थानाया दिनै जिखिनि जोंहा एनडिएफबिनि रन्जल दैमारि सारजों लोगोसे जिखिनि सोद्रोमाफोर दं, हाइ लेभेलानो जा गाहाय लेभेलनियानो जा, बिथांमोना गासिबो उदां अख्राङाव फैनांगौ। आंथ' बिथांनि बुंनायजों गोरोबनाय खामानि मावनाय नुवाखै दिनै। आं बिनि सिङावनो हाबनानै नायदोंमोन। इउपिपिएलजों बहुद सापर्ट जेनेबा सिङाव थाफाना आं खामानि मावदोंमोन। दिनैथ' आं मोनसेबो खामानि मावनाय नुवाखै मोजां खामानि। जोंनि खोथाखौ दोनथ'बा मोजां जागोन। बेनिफ्राय एनडिएफबि सेक्रिफाइस खालामना फैनाय न'खरनि जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि न'खराव सोरबा हाबफेरदोंना, सरकारनि दैदेनग्रा सोरबा हाबफेरदोंना बुंनो हागोन ना बबेयावबा? आंथ' नुवाखै। आं नुनायावथ' नांगौ बायदि खामानि जायाखै। खामानियाथ' मोनसे मोननै लामा सामाखौ मावखागोन, जायबाबो मावदों बेथ' जाखानांगोन। बेनि अनगायैबोथ' गोबांथ' जेबो नुवाखै आं। जिखिनि अनुस्थान प्रतिस्थान जानांगौमोन बेफोरखौ आं नुनो मोनाखै डेभेलप जोंनि जायगायाव। आं नैबेखौल'सो खावलायगोन कक्लाबारिनि रायजो राजाफोरखौ आं गुरैयै खावलायगोन। मानो होनोब्ला दिनै बिपिएफनि दैदेननाय सरकार लाबोफिननो हायाब्ला खिन्थु इउपिपिएलखौ दोनबाय थायोबा बिपद दं रायजो राजाया। दिनै हमना ला फरेस्ट एरिया मोनसेनि उनाव मोनसे एभिकसन खालामबाय दं। दिनै भट समाव दिनै सार्भे खालामदों, माखौबा माबा माबि खालामबाय थादों। सोरबा माबाया फैनानै मा होनो फरेस्ट मिनिस्टारा फैदों, माबा EMआ फैदों। दिनै मोनखानाय कमिटियाथ' जोबनायखौ जों नुगासिनो। माथ' दं जोंनि आखायाव? सोरबा डिसि एसपि मथा मथि बेफोरसो सालायगासिनो ना।